फाइनालि आङो गारि श'रुम सिङाव दंफैयो अफाराव दङ दा नायगासिनो आरो आङो दा आंबो लांनाय जासिगोन आङो फाइनालि नैबे 128 खौ लांगोन आरो आं बेखौ लांगोन आं गाइस गोबावनिफ्राय माइ जेनबाय नायगासिनो ओरै फाथायबा Roman design. Helmet beda ulangan naik gasnya. Naik ulangan itu. Naik ulangan. Panik gasnya. Ada. Smile upon your face, me know she pleased with the try. Nothing wrong with me, girl, I know